गोथां आरो गोदै अनसुला बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों। प्रियफोर, आं भिडिअ लाबोयैया गोबावसैमोन, नाथाय दिनै भिडिअ लाबोनायनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ मोनथिहोफिननो होननानैहाय आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों साफ्रोम नायगिरि नोंथांमोना मोजाङै दङ, इसोरनि आशीर्बादखौ लानानै आरो इसोरनि खामानिफोरखौ मोजाङै मावगासिनो दङ, इसोरनि बोसोनाव मोजाङै सोलिगासिनो दङ होननानै मिजिंथिदों। सम बोथोर दिनफोरा बारलांनायजों लोगोसे आंनि गोसोआवहायबो इसोरनि बाथ्रा बुंनायफोरा इसोरनि जिथु बाथ्रा बुंनाय, इसोरा जिथु फोरोंनाय, बेखौ आङो दोनबाय थानो हायाखै। अनजाग्रा प्रियफोर, आङो नोंथांमोननो आरोबाव फिन इसोरनि बोसोनखौ लाबोफिननो होननानै थाम-थिम खालामबाय। नाथाय खोथाया जाहैबाय मा, जिथु आंनि टार्मिनेट जानाय चेनेल बड' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल, बिनि उनावहाय आङो फैदोंमोन बाइबेल बाख्रियावहाय, आरो बाइबेल बाख्रि जिथु चेनेल बियो लाभ स्ट'रि होननानै नुजाबाय थायो। दा बेखौ आङो सोलायदोंमोन, नाथाय दासिमबो बाइबेल बाख्रि होननानै नुजायैखाय आङो बे चेनेलाव माखासे दिननि थाखाय खामानि मावथ'ला होननानै आवगायावबो बुंबाय थादों। मेनि 5निफ्राय मावगोन होननानै आङो बुंदोंमोन। दा खोथाया बेबो नंगौ। दा बाथ्राया जाहैबाय, आङो गुबुन मोनसे चेनेल आरोबाव थाम-थिम खालामबाय, आरो बे चेनेलानो जाहैबाय बड' ख्रिस्टियान कार्टुन होननानैनो आङो आरोबाव मोनसेबाव चेनेलखौ खनसेबाव खुलिफिनबावबाय। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ आङो खावलायदों, नोंथांमोना बड' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैगोन, आरो लोगोसे बैयावहाय नायगोन। आङो दायो बैयावहायसो भिडिअखौ गोबां आपल'ड खालामगोन, सानफ्रोमबो भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थासिगोन। आरो जिथु बे चेनेल दङ, बे चेनेलाव मे दाननि 5 तारिखनिफ्राय आङो खामानिखौ मावगोन बे बाइबेल बाख्रि चेनेलावहाय। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय, जायफोरा मोजां मोनो आंनि इसोरनि बाथ्रा बुंनाय, इसोरनि बोसोन लाबोनाय, आरो लोगोसेयैनो सोमोनांथाव माखासे ख्रिस्टियान रादाबफोरखौ लाबोनायफोरखौ जायफ्रा मोजां मोनो, नोंथांमोननो लागै आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो बे डिसक्रिपसनावहाय चेनेलनि लिंकखौ होखादों। दा बेवहाय नोंथांमोना बे चेनेलनि लिंकआव थुनानैहाय थांदो, अब्ला नोंथांमोना बड' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल, जि गोदान चेनेल, बे गोदान चेनेलाव मोनहैगोन। आरो लोगोसे बावहाय दिनैसो सेथि बारनि थाखाय भिडिअ आपल'ड खालामदों, नोंथांमोना लोगो लोगोनो बे भिडिअखौ नुहैनो हागोन। आंबो सासे मानसिखाय मेंनाय, निरासाफोरा आंनियावबो फैयो। थिग बेबायदिनो निरासा, मेंनायफोरा आंखौ माखासे लोरबां खालामदोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, थुलुंगा होदों। दा बेयावहाय बे इसोरनि मोनसे बोसोनखौ फरायना होनो हास्थायदों। बेनो जाहैबाय गालातियारि 6:9 आरो 10 सिरि। अब्ला जोङो गाहामखौ मावै मावै मेंफ्लायनो नाङा। नागाराजासे जोङो मावबाय थायोब्ला बोथोर सफैब्ला जों बुथुमनो मोनगोन। बेनिखायनो जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि। फोथायनायाव नखरसेफोरनि थाखाय रासिनै गाहाम मावनि। बे इसोरनि बोसोना बयनिबो गोसोआव, बयनिबो खुगायाव थानो नांगौ। अब्ला जोङो गाहामखौ मावै मावै मेंफ्लायनो नाङा। मानोना जोङो जि गाहाम खामानिफोरखौ मावो, सम सम बे गाहाम खामानि मावनाय समावहायबो जोंहा अनेक आनजादफोर फैयो, आरो बे आनजादफोरनि गेजेरजों जों गोबां निरासा जायो, आरो बे निरासाया जोंखौ गुसु खालामलाङो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होदों जे मोजां खामानि मावनायाव जोंफ्रा माब्लाबाबो मेंनो नाङा। मानोना मेंनाया फैखागोन। मेंनो नाङा होननानैसो बुंदों, मेंनाया फैगोन। दा बेयावहाय नोंथांनि जिउआव इसोरनि मिनिस्ट्रिखौ लानानै नोंथांहाबो गोबां आनजाद परिख्या, गोबां समयसाफोर फैदों जानांगौ। नाथाय बेफोर गासै मोजां खामानि मावनाय समाव जेसेबांखि समयसा, जेंना, आनजादफोरा फैया मानो, बैफोर आनजादावहाय जोङो उथ्रिनानै आरोबाव इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जानानै इसोरनि खामानि मावनायासो जोंनि। मानोना जोङो नखरसेनिब्ला नखरसेनि थाखाय मोजां खामानि मावनायाव मेंनो नाङा। जोङो थुलुंगा होज्लायनांगौ होननानै जोंखौ इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होगासिनो दङ। दा बेयावखायनो आंबो बे बोसोनखौनो गोसोआव लानानै, जुदिअ गोबां निरासा, जुदिअ गोबां मेंनाय फैदोंमोन, आरोबाव आङो खनसेबाव जानजि खाफ्रानानै इउटिउबावहाय इसोरनि बोसोनखौ, इसोरनि खामानिखौ मावनो होननानै आरोबाव थाम-थिम खालामदों। बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल होननानै आरोबाव लानानै फैदों। आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनगोन। नोंथांमोना जि बोसोनफोर आं आपल'ड खालामगोन, नोंथांमोना खोनासंगोन होननानै आङो मिजिंथिदों, आरो लोगोसेयैनो नोंथांमोना अनसायगोन होननानै
आसा खालामदों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि थाखाय आं बेसेबां दोनथ'नो हास्थायदों आरो बे भिडिअखौ लाबोनायनि ओंथिया बेनोमोन जे आं नोंथांमोननो मोन्थिहोनो होननानै लाना फैदोंमोन जे बे मोन्थिहोनाया बेनो जे आङो आरोबाव खनसेबाव बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल होननानै खुलिफिनबावबाय आरो बे लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थुदो, अब्लानो नोंथांमोना बे चेनेलावहाय मोनहैनो हागोन, सहैनो हागोन आरो साबस्क्राइब खालामना लागोन जेन नोंथांमोना अरायबो आंनि चेनेलाव आपल'ड जानाय भिडिअफोरखौ मोनबाय थानो हायो। दे अब्ला साफ्रोमनिसिमबो इसोरनि आशीर्बादा थाफ्लायथोंसै। जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।